खुलुमबाय नोंथांमोनखौ केबि बड' निउज चेनेलाव बरायनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबोनि रादाबखौ मिन्थिनो मोनो आरो खोनानो मोनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबियावनो दं उत्तर प्रदेशआव फिन खनसे लकडाउन। उत्तर प्रदेशआव कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै साननैनि थाखाय लकडाउनखौ बारायना होनाय जायो। थामहिनबा मंगलबार आरो बुधबाराव उत्तर प्रदेशआव लकडाउन थागोन आरो बे लकडाउनआ बिस्तिबारनि 6 मे फुंनि 7 बाजिसिम थागोन। नैथियाव दं हादराव अक्सिजेननि थोयैनि खार'नाव गोबां कर'नानि बेमारिफ्रा थैनो गोनां जाबोदों आरो दा कर्नाटकनि सामराज नोगोराव अक्सिजेन थोयैनि जाहोनाव 24 सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो। थामहिनबा सामराज नोगोर हस्पिटालखौ बेलारिनिफ्राय अक्सिजेन मोननांगौमोन, नाथाय अक्सिजेन लाबोनाया लेट जानायनि जाहोनाव बे जाथाया जानानै थाङो। थामथियाव दं मैयासो जाना थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट बायदियै बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएलआ जथायै 120आव 75 मासियाव देरहासार जाना आसामाव फिन खनसे सरकार दाबावो। बेयावनो बिजेपिआ गाव हारसिङैनो मोन 60 मासियाव देरहासार जानो हादोंमोन, एजेपिआ मोन 9 आरो इउपिपिएलआ मोन 6आव देरहासार जानो हादोंमोन आरो बेयावनो कंग्रेसआ मोन 30, एआइइउडिएफआ मोन 16 आरो बिपिएफआ मोन 4 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। ब्रैथियाव दं आसाम बिधानसभा बिसायख'थियाव जेननायनि उनाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया आफादगिरि बिबानखौ नागारबाय। बाथियाव दं आइपिएलआवबो कर'नानि गोहोम। समबाराव जानो गोनां कलकाता नाइट राइडार्स आरो रयेल चेलेन्ज बेंगालरनि गेजेराव जानो गोनां मेचखौ दोनथ'नाय जाबाय मानोना कलकाता नाइट राइडार्सनि 2 गेलेगिरिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों, जायनि जाहोनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। मैया बिसायख'थिनि भट सानबाय थानाय समावनो मानकासाराव गिख्रंथाव अर नांदों। मानकासारनि सिमायाव थानाय मार्केटआव गिख्रंथाव अर नांनानै गंनै सिलिन्डार बेरफ्रुयो आरो गं 6 न'आव अर खामनानै सिलिंखार जायो। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गासै 20 लाखनिबो बारा सम्पथिया खहा जायो होनना मिथिदों आरो सन्देह खालामनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव अर खामनाया केन्डेल लाइटनिफ्राय जागायदों होनना मिथियो। आरो 7थियाव दं भारतनि गं 6 रायजो आसाम, मेघालय, सिक्किम, सोनाब बंग, उरिष्या आरो अरुणाचलाव बोथोरनि बिगियाना गोबारैनो अखा हागोन होनना मिथिहोदों। बेनिनो सोनाब बंग, सिक्किम, आसाम आरो मेघालयआव 5 मेसिम गोबारै अखा हागोन होनना मिथिहोदों आरो 4 मेआव अरुणाचल प्रदेशआव गोबारैनो अखा हागोन होनना मिथिहोदों। होमबा दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।